ओइ बसलै ओइ बसलै मा जाबाय दं उन्दुनायफोराव डिस्टार्ब सार 20 थाखासो फैसा खुस्रा दंबा हरलाय इयाव साना भाजा जाहैनो लांसै साना भाजा बेलाय गेंस्टारनि मानसि सोरबा साना भाजा जायो नामा जौ लोंनांगौ बेदर जानांगौ बियार लोंनांगौ मा घन्टानि साना भाजा बेलाय हर होमबालाय सार 1000सो बियार गंबासो लाना फैनि उन्दुनायफोराव डिस्टार्ब रायलायबाय थायो फैसा गैया होनदोंना ओइ गेंस्टारनि बस लाइनावनो फैसा 20 थाखाबो गैयाबालाय मा घन्टानि लिटार जानोलै जाव द गुसिंग्रानो आंखौ हो आंनि इज्जत लुटि नायदों नोङो साला ओरैनो इखौ खामानि रोंथारा माथो नोङो साला मादालफोरनि फिसाजोफोरखौबा किडनेप खालामनो रोङा फैसा दाबिहैनो रोङा बेंक रबारि खालामनो रोङा साला फैसा बिखुरनायल' हेरे ये मोखौ कि जानाया जोंनि गेंस्टाराव ओरैनोसो जइन जाफैगारदों मुवा मारै उदायनोलाय एख' गैया ओइ मेन्टेल नोंखौबा खोब गेले मानसिफोरा फंफ्ला बडि लानानै एख' गैया गावाबा बाङाय फैया मानो खाथियाव खेबसे जौगासिनो मुवा मारै मोखां गन्थं सोलायजोबगोन मेक्सा नांनो फैया मानो बाङाय खाथियाव मकै सौनानै मारै खालामनांगोन टाटा मोननाय नङा आसलथे नोंसोर आंनि गेंस्टाराव जइन जाफैनायनिफ्रायनो जेबो प्रफिट खालामनो हायाखै सं माबा फैसा बिखुरनायल' माबा पिस्तल बिनाय माबा लोंनो बिनायल' बिदिल' ए बस आं नोंनि राइट हेन्ड ब्रा मोखौ कि जानाय आंसो राइट हेन्ड नों लेफ्ट हेन्डनि टाइमानो आंसो राइट हेन्ड जाम्बा बसनि पिए आंसो बस आंखौनो नोंनि पार्सनेल बडिगार्ड बानाय आं नोंखौ ओरैबायदि सिकिउरिटि होगोन ओरैबायदि गार्ड खालामगोन ओरैबायदि केयार लागोन जानाय लोंनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनायनिफ्राय लानानै नोंनि खिथु मानि सुना होगोन आंखि नोंनि बाजैनि मानि आङो खिथु सुनानै थांगारनानैसो साला सांग्रि मोदा मोनलायगोन आं बसलै मोनसे बाथ्रा मोनलै मा माबालै सानैसो सेंग्राफोरा जों गामिनि जोंनि खिखंखाय गेंस्टाराव जइन जाफैनो सोंगासिनोमोनलै आंखौ माबादि सेंग्राफोरालाय एसे गरम दम टाइपनिबासो फैनो लरपाय आमाव दाफैनोखा हा एन्ट्रेन्स एग्जाम लाबानो जायोना गेंस्टाराव जइन जानो नोमफा खोथानो बे गेंस्टारल'आवनो सोरबा दरमाहा गैया मा गैया साला माबा साख्रि बालतां माबा एन्ट्रेन्स एग्जाम लालायनो उसिंग्रा कम जुरि दा सान नोङो बे जोंनि खिखंखाय गेंस्टार ग्रुपखौ नोंसोर धैर्य्यल' हं साफा गिदिर मानसि बानायजोबगोन आं नोंसोरखौ मा सिलारिल'लै फैसानि न' लुना होगोन आं सनानिथ' बादो डायमन्डनि न' लुना होगोनलै आङो मोजाङैल' देरग्रोनो होलाय बिखि खंखाय गेंस्टार ग्रुपखौ हिनजाव 10 जन 20 जन लानो हानाय केपासिटि बानायना होगोन आं नोंसोरखौ थाइलेण्ड हंकं सिंगापुर जेराव थाङो बेयावनो गार्लफ्रेन्ड बानायना होगोन आं सिमाथ' गिदिरानोमोन र' पुलिसनि लिस्टावसो वान्टेड लिस्टाव थागारबायना रखरा बोसोरसेखौ गुन्दै मोनजागोन ना मोनजा बेखौसो सिन्था खालामदों र' आं बुरबक खालि बेनो डाउनावल' खोख्लैनाय बाथ्राफोरानो सरि बस खि खंखाय गेंस्टार जिन्दाबाद नुदों बे मोदला आरो गुसिंग्रानि खामानिबाथाय बिदिनो फाग्लाफोरा बिबि किडनेप खालाम थांनाया बबे बिमा खर'आव मा मोनहैगान बिसोर दाबो मोनफैला बसलै ससे आवगायहैनो नामा आङो र' मोनफैसिगोनदां बसलै आंनि मोनसे रिकुवेस्ट मोनलै नोंथाङा गनायोमोनब्ला मा जोंनि गुन्दा पार्टियाव सानैसो सिख्लाफोरबो लाफाबा मोजां जागौमोन नामा सार बोरैबा बालन्दा दांगुवा मोनथारो सार हिनजावफोर गैयाबा होनबासो सिख्लाफोर थाबासो एसे हिट जागोन ना मा पार्टि होनदोंलाय नों बुंफैलाय नों जोंनि गुन्दा पार्टियावलै थां होनानैसो साला मा गुन्दा बेलाय मा गुन्दा पार्टि जों गुन्दा नामा सरि दाखु पार्टियाव दाखु नङा गुन्दाबो नङालै खिखंखाय गेंस्टार होन खिखंखाय गेंस्टाराव खैबार होननांगौ जों दाखु नङा गुन्दाबो नङा उग्रिपन्थिबो नङा जोङो जाबाय स्पेसियेल मोनसे गेंस्टार हेरि बसले जोंनि मेन खामानिया मामोनले बक नोंबो बेखौनो गोसोआव थाया सिख्लाफोर साफा नायनानै किडनेप खालामनाय मोसौ गथै बिदि नामा मन्त्रि एमएलएनि फिसाजोफोरखौ किडनेप खालामनाय फैसा दाबिनाय मिथिबाय ड्राग साप्लाय खालामनाय हाथियार साप्लाय खालामनाय खालि हिनजावफोरनिल' थान्दा ओइलाय मोरलाया दक मोनब्रैबा बस लाबोबायमोनलै मालखौ हा अट'नि मटिबाथ' सिख्लाया बे नङामोन मालदांपारानि गावबुरानि फिसाजोखौ बुङाखैमोन होनबा गावबुरानि फिसाजो नङामोनलै मोसौ गोदै गन्द्राय एमएलएनि फिसाजोखौसो किडनेप खालामनो होदोंमोन
गोरोन्थियावनो मिस्टेक जाबाय दे होमबा सरिलै बस गावबुरानि फिसाजोखौलाय मा खि मोनजानो लाबोनांगौ देलाय बे गावबुरानावलाय मा मोननांगौ बुरबु हगार हरफिननांगौ पापिफोर खामानि गैया नामा नोंसोरना मालाय सिख्लाखौ बिदि जानला मोनला हमना लाबोनो र' धैर्य हर नानि जों हगार हरफिनगोन ना जों बेलेग सिख्लाखौसो किडनेप खालामनो थिनहरदोंमोन बे नोंखौसो लाफ्लांबायना सरि दे नानि दे सार लाबोनाय एसे माबानानै आरिनानै हरनोसै नामा जात बुरबक केरेक्टार लुज बादि मोनदों नामा आंखौ खिखंखाय गेंस्टारा जेब्लाबो हिनजाव माहारिखौ सनमान होयो थाइ लसलै सार गन्द्राय एमएलएनि फिसाजोखौ लायफिनसै नामा र' नोंजों जाला आरो बोरो माखासेयालाय आरो गुसेंग्रायालाय बोरो माखासेया लामायाव दं सार गुसेंग्राया फैगासिनो नोंबो एसे सानै हुइ लाबोनो हायामोन होनबा बे गावबुरानावलाय मा थानायनि मा फैसा थानायनि मा दाबि नांगौ देलाय हा लाबोनायथ' लाबो बे अफिसारफोरनि फिसाजोखौ लाबानो जायोना फैसाफोर दाबिनो नौथालै नोंबो सारलै सिख्लाया साफामोन खिन्थु मोसौ मा सार बेलाय आं माबा स्कुलनि मास्टार नामा हो सार होननो बस होन बस मोनफैबायमोनलां ओमफ्राय जाबाय खामानिया औ बस जोंनिफ्राय हरनाय माखासे मालफोरा मुम्बाइसिम मोनहैबाय आरो चाइनानिफ्राय माखासे हाथियारफोरा जोंनि फारसे फैगासिनो अके गुड ओमफ्राय बोरै सिलायलांनाया माथो नोंनालाय माथो दाहाल थुंग्रिसो लाबखो माबालै बस बिहाव जानाया न'आव गय गाख्लायनो आरो दाउ गाथारनो लाखिथ'नायखाय होबोथ'बायलां ओमफ्राय खोथानाय बेफोर बुस्थुफोरखौ मालायनि आखायाव गारबोजायो नामा नोंखौनो गाफ्लायनांगौ हरलै आंनि सिलायखौ सरिलै बस गाबोन लायफिगोन दे माबा बिसोर सोरला गेंस्टार सालायनायखौ माबा दाउ अमा फिसिनाय माबा ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनगोन बिसोरो बस आंना सिलाया गावगारथारनो मोनाखैलै जाम जालाय लांबायसो खोमा ओमफ्राय आंलाय माथो मुरा खालामनांगौ एसे गावनायनिब्रा बस गावथारनो मोनाखै गावनो लुबैदों खामानि गैयालै नोंना सिलाया जोदोबाय बे दालागि गावथाराखैना बे बेरनाया नङा बे गावनायनांगौ बेरानो देनाय ट्राइ नायनाय गावनायनाय बसखौनो गावनायनानै देलाय मानसिखौनो गब्लं नङा बे गब्लङानो बस दे नोंखौनो खेबसे गावनायनायनि ट्राइ नायनि बेरानो मालाय गब्लङानो बसखौनो बिदि बुंबाय साला नों मानि खिथ'गाबाय थां साला आंगा बसलै हनै माथो सिख्लाया जोंजों किडनेप खालामजाबाबो खेबसे गाबाखैबाबो थानोसो मोजां मोनदों नामाथाय फिग्ला नों जोंनि गेंस्टाराव थानो गाहाम मोनदों नामा माथो बाङायबो गाबाखै दखले नोंसोरो बारा गोबाव गैलाथ' हमजाथारसिगोन नोंसोरो हमजानो जोंखौ सामथाई डॉन को पकड़ना मुश्किल है नामुमकिन है सामथाई की खंखाय गेंस्टार जिंदाबाद बस आङो किडनेप खालामनाय खस्थ' जानाय सिख्लाखौ खेसेयाव खुदुमना हरनो मोननांगोन दे आहाय दा होनखादों खिन्थु बिहा जेबो दाय गैया इनोसेन्ट गार्ल इनोसेन्ट लोमफानि सेन मा जेबो नङा दे दोनैफिननोसै नामा होमबा सार आंखौ हमना लाबोनायनिफ्रायनो आं पुलिसनो मालाबानो इनफर्म हरनानै लकेसनखौ हरना दोनखाबाय बिसोरो दा ट्रेक खालामनानै नोंसोरखौ फैगासिनो हमनो मा पुलिसनो लकेसन हरदो जानाय नङालै होमबा बस गोरोबनांसिगोन